mau jaya boy. Nale. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेडिएन डायरी चेनेलाव फिन खनसे बरायहोनो थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं दायो आङो नै दाखालि शर्ट भिडिअ लाबोदोंमोन ना मोनसे एन्जर फिसा फिसा ओमफ्राय दा बे एन्जरा देरबायना ओंखायनो आं बेखौ भिडिअ लाबोफिनबाय लोगोफोर ओमफ्राय आं मोनथियामोन आबैया होनदों कि एन्जर गोरलैया जागोदानावहाय 15 डेज मेगन नुवानो आं दिनैसो मोनथिदों बिदिबा नायलांदो लोगोफोरखौ नोंसोरबो आंजों लोगोसे मा मा होयो नों एन्जरनो थाइबें फान्थाव ओंखाम ओमफ्राय नों बे गनखौ मानो सैदों आबै बेलाय एन्जर हासुनाय मोनामो खिथाब फानहरो एरहरो खाजा हरो खाजा एरना होयो आखायाव हाबखोना माखौ गना थोद हाबबाय हनै आखायाव आरे मानजुरुंदों हासुदैया मोनामसोगारोना आबै साफुन मोदोमनाय सुयो आङो गांसो जायाना आबै बिसोर जायो एफा एफा एखमबा जाया बारा जाजोबा बायना बाया नोङो ओमफ्राय दिनाव बोथिथाम होयो बोथिब्रै हरहोयो मा बानो देरथों नंथारबाय आंहा थाबनो दाखालिसो फिसा फिसाबो माला मा देरखोथाय आंबो लांगोन दे आंबो लांगोन दे आबै लांगोन आंहा मानै लांगोन आं दे आबै मानैजों बोरै जानांगौ मा फैदो बुन्दा बुन्दि नङाबालाय बोथो मोनथिनांगौ बुन्दा बुन्दि मिथिगोन ना ओमफ्राय आं मानै लांगोन ना माथाम जानांगौ एमा माथाम लांगोन आं दे आबै आंनो माथाम दे बुन्दा मासे लांनांगौ जोंना बुन्दि मानै ना ओमफ्राय बुन्दा मासेल' नै नों नायनोबा नै जाथिथि गहां गहां माथि मोजां जायो नालाय एन्जर फिसाया मेगन नुवा 15 दिन मेगन नुवा ओमफ्रायसो गेवलाङो होमबाबो बोरै थांखो दे आबु जानाया रेडि रिदां बागथाबजोबो खयथा दं आबै बहाय 12था दं 16थामोन माब्रैया हामा बहाय दाहा होदोंहाय होनबाय दाना बै गोजौआव आलायहैनाया मोजां जायो होनबाथाय बासथाबलायो नोङो खाथाब लायलायबाय आबै जानाया आयौ आंनि आखाइखौ हानाव लायबाय नुबाय थिया जादों दाउ बे गथ'आ मबाइल खौनो मामा जाग्रा बायदि No God please no नै माबाय जायो नालाय आयै मामि नालाय किउटि ना मामि जों लांगोन नामा लाङो आंनि आखाइखौ जानो आं दांनो बामनोसो ओरै आखायावसो लानो लुबैदों आबै बबेजों हाननांगौ बेखौ हाननोबा आबै बबेजों हाननांगौ नै आबैया हाननानै होनो नागिरबाय आंनो र' आं माबादों मा नै हाननोसै नै आं दांनाय लुबैथारदों आखायाव बगन आबै आयौ आखायाव बगन आबै र' बेखौ ओरै खालामनि र' आबै ओरैहाय बेखौ ओरै खालाम गुनाखौ ओरै हरगोन र' बेखौ ओरै हर आं फिसाखौसो लानोमोन आबै होनै आखाइजों फैनोसै नै आबै नै आयै आखाइ बौबा आबैया आंनो हानना होनो नागिरदों नै आबैया आंनो हानना होनादों आयै फिसा आयै किउटि आयै सना आयै आं लांथारगोनहाय हरलाय आबै नै आदार होआबा बिदि जायोनो नै आयौ बानखोजोबो आयैहाय सना आदार जानो माबायदि फैदों आंनि फिसाया गियोसो रानिनो हरलाय फैसा रानिया गियोसो गियो मानो
फाननानै आबै देरबा नों मा खालामगोन बेखौ एन्जरखौ सौग्राव मा खालायो बेनो फानो ना मायो रागानो एखमबा हटेलावसो हैफिननो हायो 25-30थासो दं आरो हटेलावबो दंबावोसो हटेलावबो 25-30थासो दंबावो नोंथांहाय मानो होनबा आइमोना हटेल होयो नालाय हटेलाव दंबावो जाहैदों एन्जर आरोबाव होमबा